खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 नभेम्बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि शुक्रबारनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। नागालेण्ड कहिमानि कहिमा नर्थ पुलिस स्टेशना इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड अर्गानाइजेशन बान्थाखौ मोननानै स्टेटनि गिबिसिन ISO बान्था मोननाय पुलिस स्टेशन जानो हादों आरो बे खौरांखौ लानानै सारा नागालेण्डआनो रंजानाय मोनदों। मेघालयानि चिफ मिनिस्टार कनराड सांमानो नयडा शारदा इउनिभार्सिटिया सन्माननि बान्था बावदों आरो बिथाङा बे बान्थाखौ नाजावदों। बिथाङा आलो गोजोनै बे बान्थाखौ नाजावदों। उत्तर प्रदेशनि प्रतापगढ़आव गंसे हाबानिफ्राय फैनाय गारिया हाइवेआव एक्सिडेन्ट जादों। बे गारियाव गासै 14 जन सुबुं दंमोन, बेनिनो सा 6 जना गथ'साफोरमोन। गासिबो जिउ खहा जाजोब्बाय। बे खौरांखौ लानानै उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। 2008 मायथाइयाव मुम्बाइआव एटेक खालामग्रा JUDनि चिफ हाफिज साइदखौ कर्टआ 10 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा होबाय। उदखारि हाफिजआ 2008 मायथाइयाव मुम्बाइआव 150 निबो बांसिन मानसिफोरखौ बुथारदोंमोन आरो 4 आमेरिकानि मानसिफोरखौबो बुथारदोंमोन। दा बेखौ 10 बोसोरनि थाखाय साजा होनाय जाबाय। डक्टरफोरा बुंनाय बायदिब्ला फरायसाफोरा न'आव थानानै खोमायाव हेडफन लानानै अनलाइन क्लास खालामनायनि जाहोनाव फरायसाफोरनि खोमाया खोनायै बेमार जादों होननानै बुंदों। जायफोर फरायसाफोरा हेडफन लानानै बांद्राय अनलाइन क्लास खालामो बा खोनासङो, बैफोर फरायसाफोरखौ खम खालामनो खावलायदों। बिथां धनेश्वर गयारीआ बुंनाय बायदिब्ला बिथां हेमन्त बिश्व शर्माया BJPआव बिथां प्रमद बर'खौ BTRनि चिफ खालामहांदोंमोन, नाथाय जाफुङासै। दा बिथां हेमन्त बिश्व शर्माया बिश्वजित दैमारी बिथांखौ BTRनि चिफ खालामनो नाजागासिनो दङ, नाथाय बेबो जाफुंनाय नङा होननानै धनेश्वर गयारी बिथाङा बुंदों। एक्टर अक्षय कुमारआ बिहारनि सासे इउटुबारनिफ्राय नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय 500 कोटी रां लिगेल नटिस खालामदों एबा दाबिदों। साननैसो सिगां अक्षय कुमारखौ लानानै सुशांत सिंहनि केसआव आखाइ दं होननानै बुंदोंमोन। दा बेनि जाहोनावनो बिथां अक्षय कुमारनि फारसे गोबां गोहोम खोलैदों, गासै 50 कोटी रांनि गोहोम खोलैदों। दा बेनिखायनो बिथाङा इउटुबारनि फारसे 500 कोटी रां दाबि खालामदों। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखिबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथ' मोखां नायगासिनो दङ, साबस्क्राइब खालामदो। गाहायाव गोजा नुजानानै दङ, बै गोजा नुजानायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेलबो दङ, बै बेलखौ सेरनानै अलाव सेरनानै हो, अब्लासो आंनि सानफ्रामबो गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।